ब्लग हिसाबै जोंहा खोब मोजां बेयाव प्रमद बर' बिथांनि समस्ति दिनै प्रमद बर' बिथाङा बिनिफ्रायनो देरहानानै सासे बिटिसिनि सिएम जानानै दङ किन्तु बिथाङा सिएम जादोंब्लाबो दिनैनि तारिखाव प्रमद बर' बिथांखौ सासे आबुं दैदेनगिरि होननानै गयबारि समस्तिनि रायजो राजाल' नङा गुबुन गुबुन समस्तिनि बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रानो बिथांनि रायजो सलायनायखौ सुखुवाखै खारन बिथाङा थगाय थसि खालामनानैसो बिथाङा सिएम जादों बिथाङा रायजो राजाफोरखौ बिभिन्न माबा माबि होगोन होननानै प्रलबन होनानै दिनैहाय बिथाङा सिफ जादों आरो बिनिफ्राय देरहालांदों आरो नोंथांमोनहा मिथिगौ बिथाङा बिटिआरनि जिथु एमअएसआव लिरनाय दं बे लिरनाय बायदियै बिथांमोनहा आखरै दिनै इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै बुंदों बेखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय जोंनि बर'नि रायजो राजा जोंनि बर'नि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा मिथिबाय बेयो माब्लाबाबो इमप्लिमेन्ट जाया बेखौ रायजो सरकार बा भारत सरकाराबो क्लियार जाखाबाय आरो जाय रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि बुंनायाव दिनैहाय बे जोंनि एमअएस बिटिआरनि जिथु सुक्तिनि एमअएस बियो आखरै इमप्लिमेन्ट जागोन होनना बुंनायखौ जुदि गनायनानै लादोंब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां खहा जागोन आरो बिथांनि दैदेननायखौ जुदि आसा खालामबाय थायोब्ला बर' रायजो राजाफ्रा जोंनि पावारनिफ्राय जों बिराद गोजानाव थानो गोनां जागोन बेथ' खोब मोजां खारन दिनैहाय जोंहा दरं उदालगुरियाव बिपिएफ दोलोनिफ्राय दुर्गादास बर' बिथांखौ बिपिएफ दोलोनिफ्राय प्रार्थी हिसाबै जों थिसननाय जादों आरो बिथाङा अलरेडि नमिनेसनबो होखांबाय दिनैहाय जोङो गयबारि ब्लकनि सिङावहाय जोङो मोनबा जायगायाव दिनै मिटिं खालामदों बे मोनबा जायगायाव मिटिं खालामनायाव जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियावनो गोबां इउपिपिएल बिजेपि कंग्रेस आरो बायदि बायदि दोलोनिफ्राय दिनै जुगदान खालामदों बे बिपिएफ दोलोनि थाखाय खोब मोजां आरो दुर्गादास बर'आ देरहानायनि बेनो मोनसे सिगनेल बेथ' राजनितिकनि डायलग नङा होमबा दिनैहाय नुगोन जिथिया जोंहा इलेक्सन जोबखांनायनि उनावहाय रिजाल्ट होगोन अब्ला नुगोन क'क्राझार आरो उदालगुरि समस्तिया बिपिएफ दोलोनि आखायाव रिजाल्टआ फैगोन अब्ला नुगोन बिथांमोनहा हयथ' रिजाल्टनि उनावनो इउपिपिएल दोलोआ जोबस्रांलांनायनि मोनसे आसिलाखौ बिथांमोना नुनो मोनगोन आरो दिनै बिथांमोनहा हयथ' गावसोर देरहानायनि सार्थआव मानसिया ओरैबायदि मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन जिथिया मानसिया थैनो नागिरो अब्ला आवनायोनो नङा होमबा उरिया जिथिया थैनो गोनां जायो बे गांग्रजना गोजौआव बिरदावो थिग बेबायदिनो इउपिपिएल दोलोनि लिडार बिथांमोना बेखौनो बुंबाय थादों दिनैहाय इलेक्सननि उनाव बिपिएफ दोलोआ जोबस्रांसिगोन होननानै बेथ' सैथो खोथा नङा बेयो दिनैहाय प्रमद बर' बिथाङा गावनो दिनै नुनो मोन्दों जेरावखि जाया जेथिंखि थाङा सामफ्रामबो बिपिएफ आरो नांगोलनि खोथाया दिनै बर' गामिल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो ओंखारबाय थादों आरो फैबाय थानाय दिनाव फिन बिपिएफ दोलोखौनो देरहाफिननानै बिटिसि हालामाव मोनसे गोग्गो मोनसे रायजो सालायनायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों बिथाङा बर' रोंनाय रोङैया बेलेग खोथा मानसिया जि जायगायाव थायो बे जायगानि भाषाखौनो रायलायनो गोनां जायो दुर्गादास बर' बिथाङा सासे बर' मानसि बै समनिफ्रायनो बिथाङा जेनेबा गुबुन ओनसोलाव बा गुबुन जायगायाव थानायखाय हयथ' बर'खौ बे रायलाया जानो हागौ खिन्थु बेखौनो बुंनांगोन दुर्गादास बर'आ सासे आबुं सासे राजनितिक दैदेनगिरि बिथाङा बिजेपिनि दिनावबो सानसे समाव मन्थ्रिमोन थिग बेबायदिनो आरो फिन बिपिएफ दोलोआव फैनानै कालाइगाव समस्तिनिफ्राय एमएलए जादों आरो फिन आरो नैबे मोनसे बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा एमपि जानो थांगासिनो दं दिलीप सयकिया बुंनाया मोनसे आरजाथावै राव दिलीप सयकिया बर' गामियाव फैनानै बर' रायलायगोन नामा दिलीप सयकियाबोथ' बर' गामियाव फैनानै बर' रायलाया आरो बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों सासे एमपि दा एक्जिस्टेन्ट एमपिमोन बिथाङा दुर्गादास बर'आ देरहायोब्ला आसिखौ दानस'नानै लागोन होननानै बुंदों बेथ' मोजां मानसिनि मोजां दैदेनगिरिनि बे राव नङा